फरायसा सान थामहिनबा बड'प उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 60थि गोथार जोनोम सानखौ एबसुआ थुलुंगाफुरियाव मेहेरगोनाङै फालिदों। बर' माहारिनि गाहाय खुन्थियाखौ बुहुम बिखायाव गायसनजेनग्रा बर' माहारिनि थैनानैबो थैनो रोङै अमर जिउनि बिगोमा एबसुनि बारग' आफादगिरि बड'प उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार जोनोम सान 31 मार्च थामहिनबा फरायसा सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो फालिबोबाय थादों। बेबादिनो दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लायबो बड'फानि मांखरसालि थुलुंगाफुरियाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों बड'प उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार जोनोम सान 31 मार्चखौ गाजा गोमजायै फालिदों। दिनै फुंसेनि हाबाफारिजों खुंफुंनाय बे हाबाफारियाव फुंबिलियाव आरज गाबनायजों लोगोसे आफादनि फिरफिला बिरहोनाय, बड'फानि मांखरसालियाव बिबार बावनाय आरो थुलुंगाफुरिनि सोरगिदिं बिफां फुलि गायनाय हाबाफारिखौ मावफुङो। बे हाबाफारियाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। लोगोसेनो बड'फानि मुसुखायाव बिबार बावजेनो एबसुनि मोनसे समनि आफादगिरि आरो आसाम केबिनेट मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मआ। बड'फानि मांखरसालियाव बिबार बावजेनो उपेन्द्रनाथ ब्रह्म फोथायफुनजिनि मासिगिरि थामहिनबा क'क्राझार सरकारि फरायसालिमानि गोरायुं डक्टर डिमासा दैब्रां मोसाहारिया आरो थुलुंगाफुरिनि सोरगिदिं बिबार गायनाय हाबाफारियाव बिफांखौ गायजेनो बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। हाबाफारियाव गुबुन गुबुन फरायसालि फरायसालिमाफोरनि फरायसा फरायसुलिफोरजों लोगोसे दखरा एबसुनि मावथि आरो गुबुन गुबुन दोलो आफादफोरनि मेलेमजिबि सानसुमैफोरनि बाहागो लानायजों बे हाबाफारिया मेहेर गोसायै खुंफुंजायो। आसाम सरकारा गासैबो अनुस्थान प्रतिष्ठान जिखिनि इन्स्टिटिउसन दं इडुकेसनेल इन्स्टिटिउसन थांनाय बोसोरनैनि सिगांनिफ्राय स्टुडेन्ट डे छात्र दिवस हिसाबै इन्स्टिटिउसन लेभेलाव फालिनो थाखाय डाइरेक्सन होबोदों आरो देग्लाय बोसोराव कटन मुलुगसोलोंसालियाव जि मुलुगसोलोंसालियाव बड'फाया गावनि बिएससि डिग्रिखौ लादोंमोन फरायदोंमोन बा पिइउसिखौ फरायदोंमोन बे मुलुगसोलोंसालियाव आसाम सरकार आरो बिटिआर काउन्सिल जयेन्टलि बेयाव बड'फानि मुङाव मेम'रियेल लेक्सार बिथांमोना हाबाफारि लादों। बे थारैनो बाख्नायथाव। गुबुन गुबुन इन्स्टिटिउसना लादों, डिब्रुगड़ इउनिभार्सिटिया लादों, एबसु आरो डिब्रुगड़ इउनिभार्सिटि जथायै दसे उनाव जोङो क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज आरो बिथांमोननि स्टुडेन्ट इउनियना लानाय हाबाफारियाव लेक्सार सेसनाव जों बाहागो लागोन। दा बिदिनो जेराव जाय जेरैबायदि एरेन्जमेन्ट खालामदों बड'फानि मुङै बड'फाखौ मान होनानै बिथांखौ मोजाङै बुजिनाय प्रसार खालामनाय मिथिहोनायनि हाबाफारिखौ लादों। आं बयनिसिमबो धन्यबाद बावदों। गोजोन्थों। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2022 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आरज बिलाइ आरो पान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाय बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, बिपिएल थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।